Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। गोबांथार इउथ्सनिफ्राय कमेन्ट्स फैगासिनो दङ जे BTC साख्रिखौ नांगौ होननानै। बेनो जाबाय टेट LPUP HS लेभेल टेक्निकल नन टेक्निकल प्लास ग्रेड 4 फाइनल रिजाल्ट आरो जिनोखि सिगां एग्जाम पास जाबाय रिटिनाव बेनो जाबाय क्लियार जाबाय डिग्री लेभेल बिनि स्किल टेस्ट एबा बाइबा टेस्ट जानांगौ आरो लोगोसे केन्सेल खालामनो मोननाय नङा होननानै गोबांथार इउथ्सनि कमेन्ट्स मानोना गोबां खस्थ' खालामनानै एग्जाम होदों इन्टारभिउ होदों IPO दानदों एप्लाइ खालामदों बिनि गोबां बाथ्रा दङ लोगोसे लाइमोनफोरनि बैसोनि आरो टाइमनि बाथ्रा दङ बिनि सायाव गोबांथार कमेन्ट्स फैदों दा सरकारा गोबां प्रेसाराव बिनि सायाव जों डिसकास खालामगोन आरो इलेक्सन फैथारगौ इलेक्सनाव मा थांखि लागोन इउथ्सआ बिनि सायाव जोङो बाव कभार खालामगोन जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे साख्रिनि आपडेट जेब्लायबो नोंथांमोना मोननो हायो। दायो जों फैबाय CSB पर्टेलाव CSBआव फैनाय लोगो लोगो CSB होनोब्ला सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्ड जेराव ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिखौ BTCआ होनो हायो आसाम सरकारनि गोनांथि नङा दा बेखौ जों मोनथिबाय दा BTCआ दिनैसिम बेसेबां साख्रि होखो थांनाय 5 बोसोरनिफ्राय दासिम जेरै 420 पस्टआ जोंहा BTC सेक्रेटारियाव जों मोनदोंमोन देन बेनिफ्राय 414 नामा बिनि खाथियाव फरेस्टआव दङमोन जेराव गार्ड आरो ग्रेड 1 हिसाबै आरो लोगोसे 468 जाबाय ग्रेड 4 आव दंमोन जेराव नोंथांमोना बेवहाय अनलाइन मोनसे आरो अफलाइन मोनसे एप्लाइ खालामदोंमोन आरो सिगांनि 193 पस्टआव डिग्री पास जाबाय इलिजिबल नाथाय उननि 275 पस्टआव बाव HS लेभेलसिमल' हाई लेभेल बिसिम दङ आरो दा बे नोंथांमोना मिथिगौ आरो लोगोसे ग्रेड 3 दंमोन जेराव डिग्री लेभेलाव आरो लोगोसे टेक्निकल एन्ड नन टेक्निकलाव दा बे साख्रिया हाजार खाथियाव दङ प्लास टेटआ 984 दङ दा बेफोरनि रिजाल्टखौ माब्ला होगोन दानि गोदान सरकारा गोबांथार माने गोदान सरकारखौ बयबो इउथ्सफोरा वेलकाम खालामदोंमोन आसा खालामदोंमोन जे साख्रिखौ मोजाङै ट्रेन्सपारेन्सि होगोन होननानै दा बेनि सायावनो गोबांथार कमेन्ट्स फैदों बेखायनो जों बाव कभार खालामगोन दा भिडिअ एसे गोलाव जागोन आरो नोंथांमोननि इन्टारनेलि सर्सनिफ्राय मोननाय रिजाल्ट डेटखौबो जों बाव एनालाइज खालामगोन प्लास दासिम केन्सेल थाङाखै बेखौ रोखाखा दासिम साख्रिया केन्सेल मोनसेबो थाङाखै दे स' नोंथांमोना टेनसन बांद्राय दाला बांद्राय नार्भास जानाङा नाथाय जेनोखि जोंनि मोन्दांथियाव जोङो मा सानदों जे केन्सेल जागोन नामा दा बे केन्सेल नङा आं बेखौ दायो क्लियार खालामखाबाय नाथाय रिजाल्टआ डिले जादों एबा लेट जागासिनो दङ टाइम बारा गोबाव गैला मानोना आसाम बिधान सभा इलेक्सन फैगासिनो दङ दा इलेक्सननि फिक्स डेटआबो ओंखारथ'वाखै नाथाय गोबांथार माने ससियेल मिडियायाव आरो सिमा बुंनाय बादिब्ला 27 नङाबा 28 फेब्रुवारियाव MCC नांनो हागौ थांनाय बाराव 27 फेब्रुवारि नांदोंमोन अब्ला देग्लायबो नांनो हागौ दा बेखायनो इलेक्सना जुदि एप्रिलाव जायोबा थ' बिनि सिगां सरकारा माखासे खामानि मावो जेराव प्लास पइन्ट जायो गावसोरनि सरकार दानायाव दा बेखायनो गभर्नमेन्टआ प्रेसाराइज मोनसिगोन दा बावैनो BTCआबो आसाम सरकारनिफ्राय जाहाथे साख्रिखौ होनांगौ होननानै दा बिनि सिगां मोनसे बाथ्रा मोजां खबर आसामा दिनै 1600नि प्लास एबा 2000 एसे खाथियाव जेनोखि साख्रि दंमोन ग्रेड 1 ग्रेड 2 लेभेलाव बेखौ दिनै एपइन्टमेन्ट होबावबाय इंक्लुडिं SRLM केडार्सफोरखौबो दिनै एसे होनाय जादों आरो लोगोसे दाबावैनो DME बिनिफ्राय DHS आरो ADRE एडिशनेल लिस्ट फैनोबो हागौ आं सन्देह खालामदों थ' बेखायनो नोंथांमोना नायबाय थानो हागोन आपडेटखौ दा जियानो जा जों बेखौ दोनथ'नानै दानि जों BTCनि साख्रिनि सायाव फैफिनबावबाय बेनो जाबाय जोंहा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 दा बिनिफ्राय गोबांथार कमेन्ट्सबो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव जे CSB अफिसाव हमना ला बे CSB अफिसाव मेम'रेन्डाम होगोन होननानै बे जोबोर मोजां एक्सुवेलि मोजां थांखि मानोना मेम'रेन्डाम होनायजों गोबां खामानि जायो बेखायनो बेखौ डिसिप्लिनै होयोब्ला मोजां आरो मोजां बाथ्रा थायो दा जियानो जा बे जाबाय गोबां इउथ्सआ गोबांथार माने बेखौ सापर्ट खालामदों कमेन्ट्सनि गेजेरजों नुदों दा जियानो जा अल दा बेस्ट थाबाय जि बिथांमोना मेम'रेन्डाम होगोन जाहाथे मोजां होयो दा होनाय माने प्लास पइन्ट जानाय जोंनि केन्डिडेट्सनि थाखाय दानिया बेनो जाबाय 17 फेब्रुवारिया अके 17 फेब्रुवारिया टेटनि थाखाय लास्ट डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बेनिफ्राय नोंथांमोननि मेरिट लिस्ट दा एक्सुवेलि BTC नि बे BTC टेटआ बियो रिजाल्टआ इलेक्सन सिगां फैनाया चान्सआ मेक्सिमाम चान्सआ दङ जेराव बेखौ जों डेटखौ एनालाइज खालामनो मोननाय बायदिब्ला हमना ला 25 निफ्राय 27 नि गेजेराव बियो फाइनाल लिस्टआ फैनो हागौ अके स' बे जाबाय टेटनि सायाव आरो दानिया फैबाय ग्रेड 4 दा इन्टारनेलि सर्स मोननायावथ' ग्रेड 4आ मोजां खबर मानोना डाइरेक्ट मेरिट लिस्टआ डिपार्टमेन्टेल वाइसआव फैसिगोन
हमना ला हेन्डलुमाव सोर मोनदों बिनि डाइरेक्ट एपइन्टमेन्ट लेटार सेरिकालचाराव सोर मोनदों एबा हेल्थआव सोर मोनदों एबा PWD आव सोर मोनदों केटेगरि वाइसआवहाय माने डिपार्टमेन्टेल वाइसआव बियो मेरिट लिस्टआ एबार गगोन आरो दा बेखौ जों नायोब्ला हमना ला 14, 15 आरो लोगोसे 16 फेब्रुवारियाव बियो फैनो हागौ जुदि सर्सआ रं नङाब्ला दा अल द बेस्ट थाबाय बयनिसिमबो नोंथांमोना जायफ्रानोखि बायबा होदोंमोन एक्सेलेन्ट होदोंमोन आरो आसा खालामो जाहाथे रिजाल्टआ ट्रान्सपारेन्सि फैयो मानोना गोबां जों इउथ्सफोरा गोबांथार आसा खालामगासिनो थांनाय बारनि सरकार आरो दानि गोदान सरकारखौबो जाहाथे ट्रान्सपारेन्सियाव साख्रिखौ होयो बेखौनो गोबांथार माने मिजिं थिगासिनो दङ नाथाय गोबांथार कमेन्ट्स नुदों केन्सेल जाबाय होननानै बिदि केन्सेलनि दासिमबो नटिस आउट जायाखै आरो केन्सेल नङा ओरैनो बाराव खोनायो बेफोरखौ खोनाखायो बेखौ बारा खोमा दाहो नोंथांमोना नाथाय जों दा गभर्नमेन्टखौहाय प्रेसार जिनोखि होदों इउथ्सफोरा मोजांनि बाथ्रा जाहाथे गभर्नमेन्टआबो इउथ्सखौ नायनानै रिजाल्टखौ थाबैनो होयो बेखौ जोङो खावलायबाय दानिया ग्रेड 3 लेभेलाव नैबे HS लेभेलाव केटेगरि वाइसआव दङ जेरै टेक्निकेलाव थाबाय हमना ला लेब टेकनिशियान थाबाय रेडियोग्राफार थाबाय बेनिफ्राय स्टाफ नार्स थाफाबाय बेनिफ्राय गुबुन गुबुन टेकनिशियान थाबाय देन बेनिफ्राय नन टेक्निकेलाव जेरै एग्रिकालचाराव थाबाय सेरिकालचार थाबाय बा गुबुन गुबुन पस्ट दंमोन दा बिनि एग्जामनि रिजाल्टआबो सर्सआव मोननाय बादिब्ला फैथारसिगौ बेबो हमना ला 14 निफ्राय 18 फेब्रुवारिनि गेजेराव गगोन बायदि कन्डिसन बेखौ सर्सआव मोननो हादों दा CSB आ दासिमबो नाथाय रिभिल खालामाखै एबा नटिस फैयाखै जास्ट माने टेन्टेटिभ डेट बुंदों जों बावहाय जाहाथे फैयोब्ला जोबोर साबगौ दा जियानो जा बेखौ जों मिथिबाय नाथाय HS लेभेला बे इलेक्सन सिगां एपइन्टमेन्टआ मोना मानोना बावहाय स्किल टेस्ट आरो बाइबा टेस्ट दङ बिनि थाखायनो बियो जुन जुलाइ लागै फाइनाल एपइन्टमेन्टआ बिसिम थांनो हागौ आरो जुदि सरकारा रिजाल्टखौ होमारोबा देन बेनिफ्राय डिग्री लेभेलाबो स्किल टेस्ट दङ नालाय बेखायनो बेबो मे जुन जुलाइनि गेजेरावसो माने बियो फाइनाल कनफार्म एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननायनि चान्सआ दङ आरो नाथाय नैबे ग्रेड 4 आ फैग्रोनाय चान्सआ दंसै बारा गोबाव टाइम गैला मानोना इलेक्सन फैगौ इलेक्सननि सिगां अबियासलि सरकारा प्लास पइन्ट नागिरो नालाय बेखायनो साख्रिखौ बिथांमोना होनो हायो आरो दा जियानो जा नाथाय टेटआ फैखागोन बेखौ जों मिथिबाय टेटआ फैनाय चान्सआ दंसै दा बावैनो डकुमेन्टस भेरिफाइ जोबनाय लोगो लोगो दा बेनिफ्राय आसा खालामो जाहाथे सरकाराबो इउथ्सखौ नायो मानोना BTC आव गोबांथार इउथ्सफोरा साख्रिनि प्रब्लेम्स दङ मानोना टाइमावहाय साख्रि मोना आरो गोबां लेट जानायखौ नुनो मोन्दों थांनाय सरकारावबो नैबे 5 इयार्सआव लास्ट एन्डिं इयारावसो माने रिक्रुटमेन्ट प्रसेसा जादोंमोन नालाय बेखायनो होलांजोबनो हायासै मिनिमाम होबाय नाथाय मेक्सिमाम पेन्डिं जालांबाय आरो बे पेन्डिं जानायखौ दानि गोदान सरकारा जाहाथे होयो आरो क्रेडिटखौ जाहाथे लायो दा बेनो दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेटथ' एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना लोगो मोनगोन